Hello guys, welcome to my Maitemari YouTube channel. लोगोफोर आं दायो अरां कलेजाव थांगोन आरो आं मानो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय होमबानो मिथिगोन नोंथांमोना थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो थास' बिबारनि सम मोनसे फैदोंमोन ना बे मेथाइ खननाया जोंहा बे बिथाङा कलेजाव मेथाइ खनगोन दा बेजोंनो थांफागोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअआ जोबोर इन्टारेस्ट जागोन थुदो बिदिब्ला औ गास थांगासिनो जों गामिया जोबोर मोजांथार लोगोफोर जायगायानो मारै नुदों खोन्थाहर जा सिंगारखौ लोगो मोनथारसिगोन गासिबो नायबाय थादो भिडिअखौ जानानै जारगाव ओंखारलांसिगोन बिथांमोना सोरबाफोर खननो इनभाइट खालामहरबोला खालामहरनो हागोन मा बुङो स्टेसननि थाखाय मोजां दा नुगोन र' खननायखौ बोरै खनो मा होनो खननायखौ एसे मारै मा समखौ दायोथ' मोनथाम थांगासिनो दङ मोनसे थास' बिबार बे भिडिअ जाबाय आरो मोनसेया मोजां मोनबाय आं आरो मोनसेया बैसागु सम रिलिज जाथ'वाखै फैगासिनो दङ औ फैसिगोन जोबोद मोजां 보이세요? 남은 배가 큰 사람인데 지인 샵이니나 프로바자르니 당가시네 가시 당가시네 Zargaw Guwahati Road udah orang National Highway National Highway dari थांबा जोंहा Guwahati Road dari थांबा जोंहा रुटा मोनसिगोन आरोना जों दा ओरै रुटाजों थांगोन ओमफ्राय डाइरेक्ट गराय जानानै थांसिगोन लामाया बोरै जाबाय
दायो अरां मोनबाय जों दा हाबनोसै आरो ना सिङाव Halo everyone, orang new di sebelah Korea. Angin itu punya orang Kolej, orang KBR Kolej. Jangan tersiunau, mantap kayak video, mari kita video kita mana tersiunau nugas itu bang, cuma kalam video, orang lain dapat. लोगोसे बिथांजों फैफानो हानाय अमित दैमारि बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बरायगोन। दा बारनि बाहेरायाव थानाय गासैबो फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौ आं बे समाव गासैखौबो फिल्डआव फैनो थाखाय आं गुरै खावलायदों मानोना दिनैनि मोनाबिलि समाव जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय अरां KBR Kolej आं फार्स्ट टाइम दिनै नुजाथिफैदों। गिबियावनो बे जौमा फरायसालिनि गासै फरायसुला फरायसुलिफोरनिसिम फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गिबियावनो आं हामलायथि बावहरनाय थाबाय। दा आङो बारा गोबाव खालामा, डाइरेक्ट थोंजोङै मानि थाखाय फैदों डाइरेक्ट आं गानखौनो खननो सानबाय। बयखौबो साखाथियाव फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बयबो साखाथियाव फैनांगौ, बयबो जौस्रांनि साखाथियाव फैनांगौ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ थास' बिबार सं। बे संखौ आंनो लिरनाय आरो आंनो सुर होनाय आरो आंनो खननाय। नोंथांमोना बयबो मोसाफागोन। ini ang बयबो अननानै सिखारनायाव फैनांगौ, I love you buндं direct WhatsApp-आव I love you buндं गलाप बिबार होना प्रप'ज खालामाखै थास' बिबार होना प्रप'ज खालामाखै
अननानै बयबो सिखारगोन Halo.